everyone, welcome to my YouTube channel. So लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ गासैखौबो बरायहरनाय थालायबाय। जा दिनै मेला बेरायहैनो नागिरदों बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामनाय जाबाय। अननानै आंनि भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानबा अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो। जों दिनै गसाइगाव बेरायहैनो नागिरदों लोगोफोर बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै भिडिअ खालामनाय जाबाय। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जादाय थांबाय थानोसै। मोनफैबाय नै ओरै बङाइगाव थाङो ओरै जों दा देलायथारदों मालाय फाइनालि सफैबाय नै जोंहा बाहाय बेनिफ्रायनो थांहोलानो दाना no बायखाबावसैसो ना मिनासै बायखाबावसैनो मानसियानो गैया दाबो मोनाबासो जायो मालाय जा सानावनो फैबाय आरोना साजायखादों बेयावबो सारियालिजों थांग्रोनोसै जोंहा स्टाइल बाजारानो जोंनि गसाइगावनि स्टाइल बाजार थाबायबाबो मोनाहाय थाबायनो बाथारबाय नै स्कुलाव गला लामायाबो बारा गिदिर साजायाखै जोंनि आब' लिसानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लाइक खालामना हो देग्लाय बांद्राय साजायाखै गासिबो हाबबाय नै मानसिया जाहांबाय मोनानायखाय नै मम' जानो नागिरबाय नैबाव सृष्टिया मम' जानोसैनो थाबायनो आयु फुजा होनो फैनाया मम'सो मोनफ्रायबाय नै लाजिनानै थाबथाबावबाय लाजिबावबाय मानसिया जाबायना नै मोनानायखाय मानसिया जाला डेन्जार मानसि जाखाबायलै हाबाब ओरैबायदि बिहिर जाबायना नालाय मानसिया एरखोलायनो हायो जाखादों ओरैबायदि मानसि जाखाबाय ओरै देलायग्रा फानदों नै बे सृष्टिया मा लानो नागिरथाय जोंना आइसक्रिम लानो नागिरो आङो मम' लानो नागिरो ओरैबायदि मानसि बादि मानसिया गिदिं थांबाय मोथौनो सिनायहरला नै सृष्टि नै दाबो ओंखारबोआ जोंहा नेगासिनो
माबायदि फट' लानाय जासावदों नै बयबो नागाफोरा मोजां मोजां बस ना Kalau kita nak semua kasih tak sih janji semua kasih tak. Macam-macam dia lagi rapan ada nih malah bawa belas kadang. Wah baik. Ayo. Banai dia main. Nah, bahaya murti pandang berat macam-macam. Kaplek pandang nih berat macam-macam sesuatu sama. Gila pandang nih. Kita đôi bên sáu nơi thì có xe cô hay. Mà đang đá ra hay ở ngoài mùa mùa đó là biang, thật ra là biang mùa tiên đấy không à? Là buồn chơi nhỉ? Ada bola sabang sih nih. Ada mùa plate sih lah bukan yang biang boleh. Ini ada tasty. एकदम tasty. Yang pupur bajiman sudah kabe hai. Udah hamsin na. Wah, parka. Udah hamsin. Apa nih kalian? 우리 쇼사 맨날 지ren থাকে miệng sơ bay thả bay hai foto मोमो जाने से भी है मिरामिस खबर भाई पूजा दो चार जगह दे दो फटाफट चार जगह चार टांगा सिस्टिया तो कौन bisa kedai मोमो को coba harus ke sini बच्चा लोग का बिना चटनी दे anak kum hai anak belakang jalan no ada那个哪是这个哪？哪是？你看你心里就。这，不来，马上就过去了。不是，一挂。哎呦！你别说这个我没有问题。你不把它弄给他妈是能不写很？俺把。哦，对的。আচ্ছা আমি আপনার ভাগ দিল ঠিক আছে বেশি দিল ঠিক আছে কোনটা এই ওইটার নাম কি দে আমাকে আগে দে ধর নে 30 টাকা
थांनायनि न'आव थांनोसै ना लास्ट भिडिअ माबा थांग्राया थांदों फैग्राया फैदों नै दासिमबो दोबै दोबै मानसि माला फैदों नै माला थांगासिनो न'आव थांनोसै